हासुनानै बेखेवनानै होदों। जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जे निसिमा हालामाव गोबाव समनिफ्रायनो जि जौगाथायनि मोखांखौ नुवाखैमोन बेखायनो बिथांनि थिननाय लेखा दिनै जोङो 17थानिबो बारा बेवहाय लामा आरो कमिउनिटि हल दिनै बेखेवनायनि हाबाफारि लादों मानोना साननैसो उनावनो जोंहा MCC बेवहाय स्टार्ट जागोन लागु जासिगोन। आं मोनसेल' खोथाखौ बुंनो सानदों जे निसिमानि रायजोआ खालि लामाल' नङा खालि कमिउनिटि हलल' नङा थोंजोंहाय जिखिनि रांखान्थि मुलाम्फा मोननांगौमोन बेखौहाय थांनाय गोबाव समनिफ्राय BPFनि समाव बिथांमोना मोननो हायाखै आरो दाबो जिहेतु बेवहाय जि माने जेम्स बसुमतारी MCLA बिथाङा जिहेतु खुब माने अख्रा आखुनि मानसि आरो बियो मालाबाबो जोंनियाव सरकार सोलिनाय UPPL दोलनियाव मालाबाबो निसिमानि रायजोनि थाखाय जेबो दिनैहालागै बिफेराखै। बिथाङा गावखौनो बिराद माने अहंकारि टाइपनि मोनसे राजनितिकबिद बायदि बे निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं। आं मोनसे आपिल खालामगोन फैगौ बाइ इलेक्सनाव निसिमानि साफ्रोमबो बुजिनाय रायजो राजाफ्रा आरो आंनि आइ आफामोनहा जेन गासैबो मोनसे जौगाथाय मुलुग मोनसे गोदान सानखांथि जि साननायजों जों UPPL दोलोआ जोंनि समाजखौ दैदेनगासिनो दं गासिबो जेन UPPLनो भट होयो आं दिनैनो बे खोथाखौ आपिल खालामगोन आरोखि। बेखौथ' जि अपोजिसन दङ BPFआ हदाय बिथांमोना जोंनि गाज्रिखौनो बुंखागोन जे UPPLआ मोजां खामानि मावदों दिनै 17था निसिमायाव लामा जोङो अन्थाइनि लामा आरो प्लास कमिउनिटि हल बेफोरबायदि गोबां आरो साननैसो आगोलाव बेवहाय गोबां मानसिनो साइकेल होनाय जादों जोंनि आइ आब'मोनखौ जोङो बेवहाय अमा होदों जों बेवहाय खुन्दुं होदों थ' बेबायदिनो 40टा समस्तियाव बे हाबाफारिया जादोंमोन खालि बेवहाय जिहेतु BPFनि MCLA जेम्स बसुमतारीया जेबो मावगुबै मावनो रोंथारि सासे सुबुं थगाय थसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि खृष्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होनना पकेटाव सोना लाना बेरायबाय थायो। दा बेखौनो बिथाङा बे दुगा खालामगासिनो दं जे जोंनि खृष्टान माखासेया जेम्स नाम मोननाय लोगो लोगो खृष्टान होननाय लोगो लोगो भट मोनो बे खेलाखौल' बिथांमोना गेलेनो हायो। आरो दिनै सार' माने BTR ओनसोलाव मोनसे चेन्ज फैबाय सोलायनाय फैबाय मोनसे मोजां थासारि फैबाय गोबां लामा बानायबाय गोबां माने कमिउनिटि हल बानायबाय गोबां माने स्पर्ट्स स्टेडियाम जों बानायगासिनो दं बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिथांमोननि बे भाइरेल शब्दआ बे एकदम नंखाय बे खोथायाव खुनु माने गुरुत्व होनांगौ जेबो गैया रायजोफ्रा। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।